बेयावनो अनला ओंख्रि संगोन खोमा हिनजाव गोदाना नै अरदाब बानायना दोनखादों दोनलांनो थांगासिनो हिनजाव गोदानखौ लानानै खारलांग्रोबाय ओमफ्राय ओइ थमगावदों नै लाबोदों जोंबो मोनहैगासिनो उन उन नै गारिफ्रा लारि लारि थांगासिनो बिसोरखौनो होसोगासिनो जानो हागौ न'आ मोनबाय बोरै हिनजाव गोदाना नै बेयावनो दं ने लादो
दासो जिरायफैनो मोन्दों नै लोगोफोर सिङाव जिरायनो मोनबाय दासो सिख्लाफ्रा दै रानफैदोंनाय जि लामा ससेखौनो 45 मिनिटसो थाबायहोबाय जोंखौ एकदमबारे लासै लासै मोस्रोम थाबायनायासो गोसासिन थाबायनानै नै साहा लोंनोसै दै लोंनोसै जोंहा बेयावनो अनला ओंख्रि संगोन खोमा हिन्जाव गोदाना नै अरदाब बानायना दोनखादों जाखां लोंखां निरिट बस'नाय जाबाय नै निरिट बस'नायखौ मिन्थिखागौना लोगोफोर बर'नि हाबायावथ' थाखाथारो बियो ओमफ्राय बेयाव मा खालामो बेखौथ' आं मिन्थिला होमबाबो एसे खेबनानै लाबाय आङो नै बेनिफ्राय लोगोफोर आङो बेखिनियावनो फोजोबनोसै बे ब्लगखौ दहायनि आद्रा थानायसोमोन बेयो भिडिअ'आ बेखौनो आङो मोननै पार्ट खालामनानै होबाय हाबाया बिराद गोलाव जादों नालाय रिसेपसनजों हाबा नालाय ओमफ्राय आङो बेखायनो हिन्जाव दोनलांनायखौ उनाव पार्ट मोनसे खालामनानै होनोसै साननानै खालामना होबाय आरो आं मैयानो आगान फंबाय मोनसेखौ दिनैसो आगारनाय जाबाय जेखियानो जाया मानो नायनायनि थाखाय गासिबनिसिमबो थेंक इउ स' माच ओमफ्राय लोगोफोर आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगआव लोगो मोनसिगोनलाय दिनैनि थाखाय बेयावनो जोबथ'बाय बाय